खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि भाइस प्रेसिडेन्ट आरो मोनसे समनि बीटीसीनि डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारि बे खाम्फा बरगयारिया गासै 450 गावनि मददगिरिफोर बे मददगिरिफोरखौ लानानै दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइकाजरा गेलेग्रा फोथाराव UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय। आरो जगदान जाखांनानै बिथां बीटीसीनि बरगय डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारिया माखासे माने गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव खौसेथि खालामनो थाखाय बर' हारिखौ खौसेथि खालामनो थाखाय आरो मोननै राजखान्थि हान्जाखौ खौसेथि खालामनो थाखाय आं जोबोद नाजादोंमोन आरो जोबोद नाजासेयावबो बे समाव फेलें जादों होननानै बाथ्रा बुंदों। माखासे इसिङारि बाथ्रा दङ जायनि थाखायनो बे समाव खौसेथि बुंब्लाबो खौसेथि खालामनो नाजाब्लाबो आं फेलें जादों होननानै बे प्रसार बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। राजाफोरनि खामानि मावनो लुबैयो आरो बीटीसीनि समग्र जाति गस्थिखौ राजनैतिक भाबै आङो ज' खालामनो लुबैयो आरो स्पेसियेलि बर'फोरखौ आङो खौसे जाजानो लुबैयो। दा बेनि थाखाय आं जथेस्थ' खामानि मावबोदोंमोन आरो गोबां खारनाव बेखौ सफल खालामनो हायाखै मावफुंनो हायाखै। आंल' नङा UPPL नियानो जा बा BPF-नियानो जा गोबां गोजौ सारिनि दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावफुंनो थाखाय सेस्था खालामबाय थादोंमोन नाथाय दिनैसिम जायाखै। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव आङो बर' हारिनि स्वार्थनि थाखाय जायखौ बर' हारिया लुबैयो खौसेथिखौ जाय लुबैयो दा बेनि थाखायनो आं UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। आरो बिथाङा माखासे गोनां बाथ्रा बुंथिदों जे मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव बे समाव खौसेथि जुदि जायाखैब्ला बा जानो नायगिरनायाव जुदि फेलें जादोंब्ला बबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव थांनानै बे समाव खौसेथि जायोब्लानो जायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारिया। जाय समाव बिथाङा बुंथिदों जे बर' हारिनि गेजेराव गोबां सुबुं अनजिमा थानाय आरो बर'फोरनि खावसे बाहागोआनो बे समाव UPPL राजखान्थि हान्जाजों दङ जायनि थाखायनो बे समाव आङो UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो बे समाव मोनसे राजखान्थि हान्जायाव फैनानै जुदि ज' जायोब्लानो बेनो खौसेथि आरो बेनो खौसेथि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे गोबां दैदेनगिरिफोरखौ BPF राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ बिथाङा UPPL राजखान्थि हान्जायाव फैनानै खामानि मावफैनो थाखाय खावलायनायखौ बे समाव नुनो मोनदों। जिहेतु खौसेनि खोथा बुङो खौसेया मोननैनि गेजेराव माबा मोनसे द्वन्द्वनि थाखाय जुदि ज' जानो हालाब्ला अब्ला जोङो मावथिफ्रा बबेबा मोनसेयाव ज' जायोब्लानो जोङो ज' खौसे थानो हायो। ओंखायनो आंनि खावलायनाया जाहैबाय जिखुनु राजनितिक दलाव थाया मानो BJP-आवनो थाया मानो कंग्रेसआवनो थाया मानो BPF-आवनो थाया मानो अबेबा दलावनो थाया मानो दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ लानानै ज' UPPL-आव फैब्लानो जोङो मोनसे सक्तिशालि दल खालामनो हायो UPPL-खौ आरो BTC-नि समग्र समस्यानि सायाव जोङो मोजाङै सिन्था धारा लानानै खामानि मावलांफिननो हायो। आरो बिथाङा बुंथिबावदों दिनै नङा गाबोन बर' हारिया खौसेथि जाथारनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बरगय डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव UPPL राजखान्थि हान्जाया गुबुन हारि माहारिजों बर'फोरनि अनगायैबो गुबुन हारि माहारिजों खौसेथि थानानै खामानि मावो आरो जायखौ नोजोर होयोब्ला बे समाव UPPL राजखान्थि हान्जाया बे समाव खौसेयै खामानि मावो। बेनि थाखायनो आङो UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो साननो हनो हानाय मोनसे गोनां प्लेटफर्मा नैबे UPPL राजखान्थि हान्जायाव मोनोबो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। आरो बिथांजों लोगोसेनो दिनै नुनो मोनदों जे BPF राजखान्थि हान्जानि बिथां अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां अफजल खान आरो बेनि अनगायैबो नुनो मोनदों बिथांजों जगदान जानाय हाबाफारि बे हाबाफारियाव नुनो मोनदों सेक्रेटारि बिथां
प्रानजित बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोरखौनो बे समाव UPPL राजखान्थि हानजायाव जगदान जानायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बिथाङा माखासे गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे बे समाव BPF राजखान्थि हानजा बे BPF राजखान्थि हानजाया BTC ओनसोलाव खोमसि फारसे थांगासिनो दं थामहिनबा अन्धकार जानो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां BTC नि बरगय डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारिया बुंथिदों जे बे समाव BPF राजखान्थि हानजाया BTC आव अन्धकार जानो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों मोनफानि उनाव मोनफा बिथाङा गोनां बाथ्राजों हाग्रामा महिलारि थामहिनबा BPF राजखान्थि हानजाखौ बे समाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा खौसेथि आरो गोजोननि थाखाय बर' हारिखौ सानसे नङा सानसे खौसेथि खालामनो थाखाय बे समाव UPPL राजखान्थि हानजायाव जगदान जादों होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों भबिष्यतखौ नायनानै बिनि दानि बोहैनाय राजनितिनि ट्रेन्ड आरो फैगौ दिनाव जानो थांनाय राजनितिनि ट्रेन्डखौ नायनानै आं सासे राजनितिनि मानसि आङो रायजो राजाफोरनि खामानि मावनो लुबैयो आरो BTC नि समग्र जाथि गस्थिखौ राजनैतिक भाबै आङो ज' खालामनो लुबैयो आरो स्पेसियेलि बर'फोरखौ आङो खौसे जाजानो लुबैयो दा बेनि थाखाय आं जथेस्थ' खामानि मावबोदोंमोन आरो गोबां खारनाव बेखौ सफल खालामनो हायाखै मावफुंनो हायाखै आंल' नङा UPPL नियानो जा बा BPF नियानो जा गोबां गोजौ सारिनि दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावफुंनो थाखाय सेस्था खालामबाय थादोंमोन नाथाय दिनैसिम जायाखै दिनै नङा गाबोन नङा जोङो खौसे जाथारनांगोन आरो खौसे नङाब्ला जोंनि हारिया थावरिनानै थानाय नङा आरो BTC नि समग्र जाथि गस्थिफोरनि जि लुबैनाय बिसोरनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हाया खारन जोङो जेरैहाय जोंनि भाषाखौ मोजां मोनो जोंनि कला कृष्टिखौ फोथांनानै लाखिनो लुबैयो गुबुन हारिफोर जेरैहाय जोंनि खाथियाव थानाय मुस्लिम मानसिफोर नोङो आदिबासि मानसिफोर नेपालि मानसिफोर असमिया मानसिफोर राजबंशी बङालि बिहारि गासैबो गावनि भाषा आरो संस्कृतिखौ लानानै थांनानै थानो लुबैयो डेभेलप खालामनो लुबैयो दा बेखौ आं नुदों जे बेखौ मावफुंनोब्ला फैगौ समनि जि राजनितिक सोलिबाय थानाय जे UPPL नि दारैहाय बियो बांसिन स्कप दङ UPPL नि मानसिफ्रा समग्र जाथि गस्थिनि थांनानै थानायनि खोथा बाथ्राखौ सिन्था खालामदों बिथांमोना मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि भाषा संस्कृति उन्नयननि सिन्था खालामदों आरो स्पेसियेलि जोंनि बर' मानसिफोरनि थांनानै थानायनि बाथ्रा बिनि परिकल्पना बिथांमोनहा खालायनानै खामानि मावगासिनो दङ दा ओंखायनो आङो बिथांमोनखौ आरोबाव हेफाजाब होनानै थाबै आरो साबसिनै जोंनि जायगायाव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय आरो जौगानायनि खामानि मावनाय बे खामानिखौ आगोल लांनो लुबैदों बिदिब्ला BPFनि राजखान्थिनि जिखिनि थासारि बे माबायदि जागोन जिहेतु माने नोंथांमोना पलिसि मेकिं खालामोमोन BPFआव BTC नि राजनितिकआ भबिष्यत अन्धकारथिं थांगासिनो दं बेखौ बयबो रायजो राजायानो नुगासिनो दङ बुंगासिनो दङ स्वयं BPFनि दैदेनगिरिफोरा बे खोथाखौ अनुभब खालामदों आंबो भाइस प्रेसिडेन्टमोन आङो स्पक्स पार्सनमोन दा बे समग्र खोथा बाथ्राफोरखौ अनुभब खालामनानै जोङो मोजां खामानि मावनो थाखाय गुबुन बेटार मोनसे अपरचुनिटि थानाय पार्टिनि प्रयजन दं बाहाय थानानै बयखौबो ज' खालामनानै खामानि मावनायनि दिनैनि सम बेखौ बुजिनानै आङो UPPL आव फैदों थाबोनाय माखासे जोंनि दैदेनगिरिफोरखौ मा खावलायनो सानो जिहेतु खौसेथिनि बाथ्रा बुंनो नोंथाङा आंथ' खावलायबाय थादों जे बयबो जोङो जिहेतु खौसेनि खोथा बुङो खौसेया मोननैनि गेजेराव माबा मोनसे द्वन्द्वनि थाखाय जुदि ज' जानो हालाब्ला अब्ला जोङो मावथिफ्रा बबेबा मोनसेयाव ज' जायोब्लानो जोङो ज' खौसे थानो हायो ओंखायनो आंनि खावलायनाया जाहैबाय जिखुनु राजनिति दलाव थाया मानो BJP आवनो थाया मानो कंग्रेसआवनो थाया मानो BPF आवनो थाया मानो अबेबा दलावनो थाया मानो दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ लानानै ज' UPPL आव फैब्लानो जोङो मोनसे सक्तिशालि दल खालामनो हायो UPPL खौ
आरो बिटिसिनि समग्र समस्यानि सायाव जोङो मोजाङै सिन्था धारा लानानै खामानि मावलांफिननो हायो।